दिनै स्पेसियेलि एसेमब्लिनि दा गिबि सान, बे गिबि सानाव जोङो स्पेसियेलि सावरायनाया हा हुनि बाथ्राखौ लानानै सावरायदों आरो मोननै बिल लाबोनाय जादों। मोनसेया माबानिफ्राय लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय, गुबुन मोनसेया वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टनिफ्राय। गतिके बे बिलखौ लानानै गाबोन सावरायलायनाय जागोन, डिबेट जालायलायगोन। बेवहाय माबाफोर एमेन्डमेन्ट खालामनो गोनां थागोन थाया, बेफोरखौ लानानै गाबोन सावरायनाय जागोन। आरो बे बिलखौ लाबोनो हायोब्ला जोंनि बिटिआर हालामाव जा हानि सायाव जोङो बिल लाबोगोन, बे बिला स्पेसियेलि जोंनि बड'लेण्ड हालामनि हानि मोनथायखौ स्ट्रङै हमथानो हानायनि मोनसे बिल जागोन। जिहेथु अपजिसननि लिडारा बुंदों, 2 लाखनिबो बांसिन हानि फाट्टा होनाय, बिनि लिस्टखौ बिनायाव दिनै होनो हायाखै होननानै बुंदों। आरे बिथांमोना जे एसेबां मिसलिया थगायसुला, एसेमब्लियाव स्पिकारनि आखायाव होनानै होदों टटेल 2,59,674 न'खरनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबना होनो हाबाय। बे 2,59,600 मा होनो 874,000 न'खरनि हानि जेंनाखौ फोजोबनानै होनायनि प्रमानखौ दिनै एसेमब्लियाव, गोथार एसेमब्लियाव जोङो प्रमान हखारै होसेयावबो जे बिथांमोना जोंनि बिटिआर बासिखौ थगायनो नागिरदों, लासिं सिं बाथ्रा। मानोना थांनाय 17 बोसोराव दहाय बिथांमोननि सासे मेम्बार मनमन ब्रह्म बिथाङा जा बाथ्राखौ बुंदों जे अनला ओंख्रियाव आगान थायै बाथ्रा, बिथांनि जा सोंनायफोर, बे सोंनायफोरनि माबाया सासे एसेमब्लियावहाय माबायदि सोंनांगौ बेनि खुनु सिस्टेमेटिक गैया। नंखायनो आसरित मोनदों बिथांमोननो डकुमेन्टस उइथ होनायनि गेजेरावबो जे बिथांमोना दानो नोंथांमोननि मेडियानि सिगाङावनो थगायनो नागिरदों, बे जोंनि थाखाय लासिंसिं बाथ्रा। मार्टियार्सफोरनि एक्सप्रेस। जोंनाव 3,111था मार्टियार्स एक्स एनडिएफबिफोरनि दङ, 1135नि एबसुनि मार्टियार्स दङ। Out of 2626, 2626 Bodoland मुभमेन्टनि समनिफ्राय माखासेया बिएलटि फंबाय बिनानाव बिदामोन दङ। दा बिथांमोना दिनै मार्टियार्सखौ 3111 जाय जोंनि एनडिएफबि मुभमेन्टनि समनि मार्टियार्सजों लोगोसे सरजाबफानायनि बाथ्राखौ बुंदों। फेलें जानाय फेलें जायैखौ बिथांमोना गावसोरनो मिथिगौ। बिथांमोननि समाव 17 बोसोराव 2626नि गेजेराव 300 जनसोल', 300 बेसेबांबाल' बिथांमोना मार्टियार्सनि एक्सग्रेसिया होनो हादों। जोङो 3111नि गेजेराव दासिमाव जोङो 442खौ होखांबाय। बेनि अनगायैबो नै बावैसोनो मोनसे किस्ति फैबावनो गोनां दंगासिनो दङ। गतिके जोंनि मार्टियार्सनि जा जेंना, बे जेंनाखौ जों फोजोबलांनो नाजागासिनो दङ। एमसिएलए सन्जय रिजाइनेसन होनायनि बाथ्रा गोसाव जादों, बिथाङा जिहेथु एनडिएफबिनिफ्राय फैनाय। बाथ्राखौ बानसावलाबायनायखौ आंबो खोनादों, खिन्थु I am not sure whether he resign or not from his membership। खिन्थु मोनसे बाथ्राया सैथो, बिथाङा दिनैबो इउपिपिएल आवनो दङ, इयुनावबो थागोन। आरो सोरबाया एनडिएफबि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय, सोरबाया एबसु बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय, सोरबाया पलिटिकेलि बाय बार्थ प्रफेसनेलि फैनाय, जोंनि बर' समाजनि गेजेराव बेफोरबायदि डिफारेन्सखौ जों लाबोनो नागिराखै। मानोना बेफोरबायदि डिफारेन्स लाबोनायनि गेजेरजों बर'फोरखौ डिभाइड एन्ड रुल खालामनो नागिरनाय थामथि गोहोखौ जों गोबां नुगासिनो दङ। एनडिएफबि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय, गतिके एनडिएफबिनि मानसिफ्रा बिदि जानांगौ होननानै थुनज्लायग्रा मानसिफोर गोबां दङ। आबसु बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय होननानै आबसुनि मानसिफोरखौ थुनज्लायग्रा गोबां मानसिफोर दङ। माहारियारि बादजों सोमोन्दो थानाय हारिखौ रैखाथि होनो थाखाय, हारिखौ मन'हां मन'जाहां बै समनिफ्राय रैखाथि होनो थाखाय दिनै जोंनि खौसेथिनि गोनां जानानै फैदों। सोरबाया जेखियानो बुङाथों, बर' हारिया बर'आनोखा। दिनैनिफ्राय 6,500 बोसोर, फ्राय 7,000 बोसोर रायजो जाबोनाय बर' हारिखौ फोजोबनो हायाखै, दाबो हायाखै, इयुनावबो हानाय नङा। आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बर' हारिनि जानानै बै नैथि आरो थामथि गोहोखौ बे बाथ्राखौ चेलेन्ज खालामनो हायो।